बरमुखुलि धोरोमफोर बे गामि आफादा गोदान मोनसे थानसालि लुफुंनानै दिनै बे थानसालिखौ बेखेवनायजों लोगोसे आर'जनि हाबाफारि लादों। आं जोबोद गोजोननाय मोनदों। जोंनि बे बरमुखुलि धोरोमफुर गामिनि रायजो राजाफोरा अबंगसाय आफा बोराइ बाथौखौ सिबिनायनि जि थावनि माने गोथार थानसालि, बे थानसालिखौ बिथांमोना टेम्परारि लुनानै दोननाय बेवहाय आर'ज खालामबाय थायोमोन। किन्तु नै दिनैनि अक्ट'आव बेखौ बेखेवनायजों लोगोसे मोनसे बिथांमोना पार्मानेन्ट जिहेतु आर'जसालि मोननो हाबाय। अबंगसाय आफा बोराइ बाथौखौ बेवहाय माने सिबिनाय खाबुखौ बिथांमोना आलो गोजोनै मोनसिगोन आरो इसोरखौ सुंग्रिनानै अनलायनाय सिबिलायनाय खौसेथिखौ बिथांमोना लाबोनो हागोन आरो गावनि धोरोमनि आसार खान्थि बिथिंखौ गोजोर खालामनायनि मोनसे राहा लामाखौ बिथांमोना मोनबाय। गोजोन्थों। जों नुनो मोनदों गोबां बेबायदि गामिनि जि थानसालिफोर दङ बेसिमहालागै जिबायदि नांगौ बेबायदि जौगाबाय बेनि बेलायाव नोंथांमोना साननाय जादों? जोङो नोजोर होदों जे जेरैबायदि जौगानांगौ एसेबां जौगानो हायाखै बेखौ जोङो बुंजोबा। जों आथिखालाव नुदों गोदोनि तुलनायाव जथेस्थ' गामिफोराव माने बाथौ थानसालि लुनाय हाबाफोरा जागायगासिनो दङ। जोबजोबाखै, किन्तु बयबो गामियानो मोनफ्रोमबो गामियानो नाजागासिनो दङ। दा बियो बिराद मोजां मोनसे मोजां लक्षन। बर'नि सोदोमस्रिखौ गावबा गाव गामि लेभेलाव गायसननानै सिबिनाय खुलुमनाय बेफोरबायदि खामानिखौ मावनो लानाया। दा बे बिदियाव जोङो मोनदांनो हादों जे बर'नि सोदोमस्रिया गोदोनि तुलनायाव जों नायोब्ला बिराद माने गोख्रैयै जौगागासिनो दं आरो बर'नि सोदोमस्रिया। गासै थानसालिफ्रा लुफुंनाय जायोब्ला जोङो जौगासारनायखौ जोङो मोनदांनो हागोन, जेराव अबंगसाय आफा बोराइ बाथौनि सानथौ सानस्रि जोंनि आसार खान्थि बेखौ जोङो मोजाङै बिजिरनानै बेफोरखौ मुलुग दरबाराव लांनो हानायनि खाबुखौ जोङो मोननो हागोन। माखासे सरकारनि जिथु स्किमफोर दङ दिनै गुबुन गुबुन थानसालिफोरनि अजदबो होदों दिनैनि सायाव नायबिजिरनायनि माबा सानलायनाय जादों? जोङो बे दिगाव जोङो बिदि नायबिजिरनायनि बाथ्राफोरखौ जों सानाखै। जोङो जेरावबो गामि आफादफोराव हाबनानै जोङो गामि आफादफोरखौ थुलुंगा होबोदों जे सरकारनि अनसुंथाइखौ लामा होनो नाङा। जिहेथु जों अबंगसायखौ सिबिगोन, जेराव जोंनि गोजोन सान्थिया थागोन, बेखौ सिबिनायनि बावसालि बानायनायनि बेलायाव रायजो राजानि अनसुंथाइनि गेजेरजोंनो मावनो नाजानांगौ। जिहेथु जोङो इसोरखौ सिबिगोन, बेवहाय मालायनि माने सेराव मोननाय मोनैखौ बारा आसा खालामनाङा। गावनो नाजानानै इसोरनि सिबिसालिखौ बानायना लानो थाखाय जोङो बुंदों आरो थुलुंगा होदों। नैबे गामिनि रायजो राजाफोरनिसिम बिथांमोना गोबां खस्थ' खालामनानै सिबिबोदों होननानै जों मिथियो। आङो बे गामिनि रायजो राजानि जि नाजानानै बे थानसालिखौ लुबाय बेखौ आं जोबोद गोजोननाय मोनदों। मानो होनबा बिथांमोना मोनसे पार्मानेन्ट सिबिसालि बानायनानै लानो हाबाय। दा बे सिबिसालिनि गेजेरजों बिथांमोना गावसोरनि गामिनि गेजेराव अनलायनाय सिबिलायनाय बे खौसेथिखौ लाबोनो हाथों आरो गावनि बाथौ धोरोम जोंनि बे आंगो बाथौ धोरोमखौ फोसावनाय फोगोमनाय खामानिखौ बे थानसालिनि गेजेरजों सिरिबाङै मावलांबाय थानो खाबु मोनसिगोन, बेखौ आं मिजिं खालामदों। आरो आङो गामि आफादनि आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे लुफुं आफाद आरो बायदिसिना बिबानाव थानाय धोरोमनि बिबानगिरि बिथांमोनखौ आङो गोसो गोरबोनि साबायखर बावबाय। आं बेखौनो मेसेज होनो लुबैदों दि दिनै जोंहा उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि सिङाव जराफुख्रि बियाबनि सिङाव जोंनि गामिया 65 बोसोर जाहैबाय। बे 65 बोसोरनि गेजेरावनो जोङो नाजाथाबनानै जों जेबायदि थानसालि मोनसे लुफुंबाय, बेयो जाहैबाय जोङो रायजो राजानि अननाय आरो सिबिनायजों जोङो हादों। जाहाथे सोरनिबा दान दक्षिणाजों जों खालामनाय जायाखै। जों मोनसे आसाम दर्शन मोनदों, आसाम दर्शन 2.5 लाख होदों, बे 2.5 लाखखौ जोङो मोनदों। दा बेजों एसे आरो लोगोसे रायजो राजानि अनसायनायजों एसे प्रत्येक न'खरानो जाहाथे दान हिसाबै खांलायलायनानै जोङो बे थानसालिखौ दिनै
लुफुंनो हादों आरो लोगोसे लुफुंनानै जों दिनै जिल्ला आफादखौ लानानै जों दिनै मोनसे बेखेवनाय हाबाफारि लादों। बे बेखेवनाय हाबाफारियावनो जोंजों लोगोसे लेंहरनायखिनि जिखिनि आलासि बिथांमोनहा लैहोर लैहोर बाहागो लाफैदों। आं बेखौ रायजो राजाफोरनि सिगाङाव खावलायनाय जाबाय। दा गोदान मोनसे थानसालियाव दिनै सिबिनो मोननायनि जिथु खाबु गोसोआव माबायदि मोन्दांथि? आंथ' बहुद मोजां मोनदों। माने जोङो सिगां पुरानायाव थायोब्ला अखा बांखानि गेजेरजों एसे खस्थ' जायोमोन। जाहाथे एबार दा अखाबो निबो जेबो सिन्था गैला आरो लोगोसे जों मोनसे सुबिदाखौ खालामबावगोन दा गोजां बोथोराव नैबे गोलोम बोथोरनियावबो बाहाय जोङो पुराना जुदि गोजाम थानसालियाव जोङो आर'ज खालामोब्ला बहुद खस्थ'नि गेजेरजों जोङो आर'ज खालामनो गोनां जायोमोन। जाहाथे बार नाङा, फेनबो सलायनाय सुबिदा गैया। दा जों बेखायनो नैबाहाय जोङो एबारनिफ्राय फेननिफ्राय फारसेनिफ्राय जों सुबिदा लानानै जों दिनै आर'ज खालामनो थाखाय रायजो राजाफ्रा बहुद मोजां मोनदों। गोसो खुसियै रायजो राजाफ्रा बयबो लोब लोब फैनानै जों रायजो राजाफ्रा बाहागो लानो थाखाय आं बहुद मोजां मोनदों। रायजो राजाफोरनि मददथिया माबायदि गामिनि जिथु सिबियारिफोरनि? जोंनि सिबियारिफ्राथ' बहुद मोजां। ओरैनो जोंनियाव 52 न'खर दङ। बे 52 न'खराव मेक्सिमाम मंगलबार दिनावबो जोंहा सानैया फैखायो। सानैया बे थानसालियाव फैखायो। जाहाथे थानसालिया मंगलबारबाबो थानसालियानो जायगा थोआ जाहैयो। दा जाहाय जोङो बहुद मोजां मोनदों। दा बिथांमोनाबो रायजो राजाफ्रा एखेबारे थानसालि बेखेवनायखाय बहुद मोजां मोनदों। जाहाथे गोदानाव जों हाबनो मोनसिगोन होननानै आरो लोगोसेनो माखासे बिथांमोननि रां राहा अनसुंथाइ होनायाथ' दा बुंसै। जों बेखेवगोन होननायनिफ्रायनो देग्लाय जों जुदि बेखेवगोन होननायनिफ्रायनो बिथांमोनहा होबोगासिनो दं आरो एसे एसे। सोरबा 5,000, सोरबा 10,000, सोरबा 2,000, सोरबा 1,000से, सोरबा फिसाजोनि नामावनो 1,000से, सोरबा गावनि मेट्रिक परिखा होनायनि नामावबो 1,000से बेफोरबायदि दान होनायखौ आं बहुद मोजां मोनदों आरो आंनि फारसेनिफ्राय। बबे मायथाइनिफ्राय बेखौ लुजेननाय जादोंमोन जिथु नोंथांमोननि थानसालि? थानसालिखौथ' जोंथ' 1995आव बे गोदानै बानायनायाथ' ओरैनो 10 बोसोर जाबाय। 10 बोसोर जाबाय। 10 बोसोर जायोबा बेसेबां माइनास खालामबा बेसेबां जागोन दा? 10 बोसोरनि उनाव थारमाने कमप्लिट जाबाय। 10 बोसोरनि उनाव दा कमप्लिट जाबाय आरो मथा मथि 10 बोसोरा जाहैबायमोन आरो जोंहा लुयै लुनानै आरो। बेसेबांसो खरसा? खरसाया ओरैनो दाथ' मा बुंनो आसाम दर्शननिफ्राय 2.5 लाख फैनाय आरो लोगोसे गामिनिफ्राय प्रत्येक न'खरनिफ्रायनो जोंहा मोनसे बाजेट दङ 1,000से खांनाय। बे न'खरसेयाव 1,000से खांनानै जोङो ओरैनो 52,000 जाहैखाबाय। आरो लोगोसे मथा मथि मेक्सिमाम बाहाय मथा मथि 10 लाखा थांनानै दंबावो बानायनांगौ दं आरो मथा मथि 5 लाखसोनि मोनसे दंबावो आरो बे 5 लाखनि गेजेराव जों दिहुनबानो हायोबा बे 5 लाखनि गेजेराव थानसालिया फुरा आबुं महर मोनजोबगोन आरो। गायसनजेननायनिफ्रायनो जोंनि जिबायदि बे थानसालिखौ लुनायाव जेबायदि रायजो राजाफ्रा बहुद मददथि होबोदों जाहाथे दा बेनि गेजेरावनो आङो बिसोरखौ रायजो राजाखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय रायजो राजाखौ रोजा रोजा साबायखर